8.5 बोसोर बिसोर थांनायखौ 8.5 बोसोर जाबाय 8.5 बोसोराव बिथांमोना रिलिज लानानै फैनो हाबाय बे माने जों हा दाहा रों दारों जों किन्तु माने जाम्बा जाम्बाबाबो एकेबारे खुगायाव जि ओंखारो चिफ मिनिस्टारजों जों जायजोंबो साबो खुगायाव जि ओंखारो जों भाषाबो रोङा माबो रोङा नालाय माने जों भाषा बुंनायनि जोंहा ग्रामाटिकेल बा माने साहित्यिक भाषा गैया जों खुगायाव जि ओंखारो बिदिनो जों रायलायो सावरायबाय थानाय समाव फैगोन नभेम्बरनि 20 तारिखआव जाय हियारिं जानो गोनां बै मानो होननानै बुङोबा दिनै जायफोरनिखि माने एनडिपिनि जि केसफोर जाना सनितपुर जिल्ला बारग' एनडिपि खौसेथि आफादनि बानजायनायाव जोंनि बे उनसुमै एमइ आरो हाइ स्कुलनि लांगोनायाव नब्लाङाव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै फैबाय थानाय जि 21 माने 21 अक्ट'बर जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि गायसन सान बिनि सायाव जों गुवारै सावरायदों आरो बेखौ लानाय जादों जोंनि क'क्राझारनि गौरां बड'लेण्ड कालचारेल कमप्लेक्स बेयाव जों लादों बेयाव थांनायनि सम्पूर्ण प्रसेसखौ जोङो बेयाव सावरायदों बेयाव थांनानै जों मा बाहागो लाहैगोन आरो माबायदि थांगोन बेखौ सावरायदों लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि जि मोननांगौ जिबिलाक एक्सग्रेसिया दासिमबो मोनाखै बिनि थाखाय जोङो सावरायदों बेखौ सावरायनानै जिबिलाक थालांदों बेखौ जों भेरिफाइ खालामदों आरो रायजो राजाया बिदिनो जोंनो होफैदों आरो लोगोसे जाय बिथांमोना दिनैसिमबो हार्टफोर केडारा अनसुंथाइ मोनाखै 4 लाखखौ मोनाखै बिनि थाखायबो जोङो बेयाव सावरायदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि जिथु बिटिआर एक्सटेनसननि खोथा बेखौ लानानै जों बहुद सिरियास आरो बिनि सायाव जों गुवारै सावरायदों आरो जोंनि रायजो राजाखौ जों सांग्रांथि मेल खालामफैदों जाहाथे बिटिआरनि सिमाया एक्सटेनसना थालाङा बिनि थाखाय जों रायजो राजाखौ खावलायफैदों जिहेतु नोंथांमोननि सरकारनि एमओएस मथे जेनेबा टारगेट साख्रि मोननांगौनि बाथ्रा दं बे माबायदि बेखौ जोङो थांनाय 21 सेप्तेम्बर बेयाव सीएमजों सावरायदोंमोन सीएमजों सावरायनायनि उनावहाय सीएमआ बुंदों जे थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ फैबाय थानाय समाव जोङो जेब्लानो एपइन्टमेन्ट खुलिगोन अब्लानो जों होनाय जागोन होननानै बिथाङा खोथा होदों बिनि थाखाय जोङो सीएमखौ जों धन्यबाद होयो